हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ इण्डियान कस्ट गार्डआवहाय पस्ट ओंखारदों आरो एप्लाइआ अनलाइन जागोन दा बेवहाय पस्टआ जाबाय जिडि मेकानिकेल आरो यान्त्रिक HSLC आरो लोगोसे HS पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन जुदि नोंथांमोननि क्राइटेरिया मिलायोब्ला दानिया जों थांसै अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन इण्डियान कस्ट गार्डनिफ्राय फैनाय दा जों बेवहाय नायनोसै बेवहाय जोङो माखासे कन्डिसनखौ नायनोसै दा बेवहाय नायोब्ला अनलि हौवाफ्राल' बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो एप्लाइआ अनलाइन जागोन दा जों नाम्बार 2 नायदो बेवहाय जोंहा एप्लाइ खालामनोबा बेसेबां फरायनाय थानांगोन दा जोङो जिडिआव बेवहाय HS पास जानांगोन जिडिआव HS पास जानांगोन आरो साबजेक्ट थानांगोन बेनो जाबाय मेथ्स थानांगोन बिनि उनाव फिजिक्स थानांगोन होमबासो नोंथांमोना बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा जों आरो नायदो जों सेकेन्ड पस्टआव बे जाबाय डमेस्टिक ब्रान्चआव थ' बेहाय जोङो 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जों नैबे सिआव मोनबावदों बेवहायबो नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय डिप्ल'मा थानांगोन बेनो जाबाय इलेक्ट्रिकेल मेकानिकेल इलेक्ट्रनिक्स थ' नोंथांमोना टेलिकमिउनिकेसन बेफोरबायदियाव जुदि नोंथांमोना बेफोरबायदि डिप्ल'मा दङब्ला बेवहाय एप्लाइखौ खालामनांगोन टेकनिकेलाव दा जों दानिया नायनोसै बेवहाय बैसो थ' बैसोआव नायोब्ला बेवहाय नुदों 3 नाम्बाराव एजआ नोंथांमोना 18 इयार्स जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनांगोन आरो बे जाबाय 22 इयार्ससिमल' बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा नोंथांमोनाहाय नोंथांमोननि डेट अफ बार्थखौ मिलायना नायदो बेवहाय बेसेबांखिनि होनायजों मिलायनांगोन होमबानो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा जोङो बेवहाय नायनोसै दानिया जोङो भेकेन्सिखौ नायोब्ला गासै दङ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जों भेकेन्सिखौ नायोब्ला नोंथांमोना बेवहाय रिजार्भेसननि भेकेन्सिखौ नुनो मोनदों गासैखौबो थ' बेखौ नोंथांमोना PDF फाइलखौ नायनानै डाउनलड खालामबानो जाबाय STआवबो गोबां पस्ट दङ दा नोंथांमोना बेहाय PDF फाइलखौ नायनानै नोंथांमोना बुजिनो हागोन दा जों बेयाव माखासे नायोब्ला नोंथांमोना बेहाय माखासे दङ बेफोरबायदि माखासे रिटेन टेस्टनि माखासे मार्क्स होनाय दङ नोंथांमोना बेखौ PDF फाइलाव नायना लादो थ' आं गासैखौबो बुङोब्ला भिडिअआ जोबोर गोलाव जागोन बेनिखायनो बुंला PDF फाइलखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय दा बेनि एप्लाइ माबोरै जागोन थ' जों एप्लाइखौ नायग्रोनोसै माबोरैहाय एप्लाइ जागोन दा बेवहाय नायदो नोंथांमोना नाम्बार 6आव हाउ टु एप्लाइआव थाङोब्ला बे जाबाय अनलाइन एप्लाइ जागोन अनलि दा बेनि एप्लाइआ स्टार्ट जागोन 5 जानुवारिनिफ्राय जागोन आरो लास्ट डेटआ 19 जानुवारि थ' नोंथांमोनाहाय नैबे वेबसाइटआव खालामबानो जाबाय आं लिंकखौ होबाय डिसक्रिपसनावहाय बेवहाय थांनानै डाइरेक्ट नोंथांमोनाहाय अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै सेलेक्ट अल खालामना लाबानो जाबाय दा बेवहाय एप्लाइ खालामबा नोंथांमोना पार्सेन्टेज नाङा डाइरेक्ट HS आरो HSLC पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन थ' बेनोसै लोगोफोर आपडेटआ जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव